마, 나 뱀구 뭐 라가님 구마 뭉든 건 먼치문의 라가 정나이. रायजोफोर नायलाय मा जादों मिथिया राग जोंना दोङो मानो राग जोंना दोङो आंबो बेखौ मिथिया खसाके मिथिबारा मानो राग जोंदो ओइ मानो राग जोंदो खोन्थाना मा जादो नायलाय बाजाराव थांबाय बाजार खालामना फैबाय मा रागसो जोंना नांदुना थांबाय मा जादो देलाय खोन्थालाय मा जादो खोन्थालाय अरे आं मिथिनो दे मानो मा जादों खोन्थाद' मा जादों मिथिया मानो रागा जोंदो बिदिनो खालामो आं मिथिनो दे मानो रागा जोंदो एक रिजनानो गैया बाहाय रागा जोंदो देलाय मा खालाम मानो रागा जोंदो देलाय आगि मा जादों खोन्था बिना रीजन वाले गुस्सा मुझे भी पता नहीं शायद उसको भी पता नहीं मिथिया किन्तु रागा जोंदो मानो रागा जोंदोंलाय ओहो मिथिया मा दा बे मुंखौ रागानि मुंखौ मा मुं दोनगोन मोनथि मोनै रागा जोंनाय